दांनो बुदुं ना हाय सोनाफोर नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोलायबाय मादैयानि न'नि बागान सेर नोंसोरनो खावब्ला नुजानानै दिनैनि दसेखिनिखौ एसे देखायहरनोसै होननानै देखायहरलायबाय दाखालिनि साननैसो जाबाय आरो जोंहा फेमिलि पिकनिक जादोंमोन दाखालि सनिबाराव बिनि भिडिअखौनो आं न'खरनि फेमिलिनि एसे रेकर्ड थाथोंसै होननानै नोंसोरनो एसेबाबो देखायहरनोसै जाबा दा जा मा खालामनाय जादोंमोन बे पिकनिकआव फेमिलिनि सोमोन्दै आं नोंसोरनो देखायहरनोसै थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै सोरबाफोर आंनि चेनेलखौ मोजां मोननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै जोबजासिम नायनानै हरदो सोरबाफोर साबस्क्राइबखौ खालामाखैब्ला गोदानै हाबदोंब्ला साबस्क्राइबखौ खालामना हरलायलायदो दे सनाफोर देन मादैया स्टार्ट खालामलांसै पिकनिकनि भिडिअ फेमिलि भिडिअ नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा दिनै फेमिलि गौरां पार्कआव पिकनिक जानो फैदों थिम्फुजों माल माथा लाबोजोब्बाय ओमफ्राय न'नि गारिया दा फैगासिनो दङ बिहावमोनबो गासिबो बिबोनां बिजावजालि बिदा फंबाय साथाम बिजावजालि साथाम आंनि नै बाहागि बिजावजालि ओरैना हद' बिखुनजो नै बिखुनजोफोर दा एसे खमथ' मानसिफ्रा बिराद सिटजों बिबोनांफोर गासिबो बाहागि फेमिलि न'खरनि जाथि खुरमा नै दाउदै रुनोसै ब्रेड लाबोबाय जमा जाजोब्बाय नै गन्थं गोलाव थन्थं गोलावबो दंलाबायथारो देखायलांबाय थानोसै मा देखायलांनो हायो दा एसे देखायहरनोसै नै जोंनि गौरां दैखौबो सोरबा फैफेरैफ्रा मोनथिनाय नङाना दाउदै रुग्रोनोसै ब्रेकफास्टनि थाखाय लाफा मैगं पिकनिक होनदों माखौथो ना जोंहा नै मिरासो आंजों लोगो मोनलायबाय सोंहरलाबाय थानोसैलाय ना मानसिफ्रा लाफा सायग्राफ्रा नै जोंना पारफेक्टार नोंनिखौ नांथ'लालाय बाबु जोंहा मेरला खाथ' जाग्राया फिसा फैद' आंनि फिसा हिन्जावा फैद' पिकनिक पार्टिया नङा सेंग्रा सिख्ला गिदिरथार जि सेंग्रा गिदिर ना मालाय ओरै नायदो ट्रिसा बोलो माया बनजोंबो संसै खावसे नै मा खालामदों ट्रिसा मा होदों बे मा जिनिस दे मा होदों रेसम खोन्थाद' खमलाबो जानोसै नै जोंबो जिरायगोन ना जोंनो जागोन लेथ्रा जाबा जायगाया नै जोंहा स्टार्ट जाबाय संनाया नै ना एवबाय सोलोंदों मादैया मोजां जाना जाया जा इन्टारेस्टखा जोंना फेमिलिफ्रा नुवाखै बयबो आयु मोसावै मालाय फावदुरि साइज नुथारदों नै गावदां दांनो अमा गोरान एवलायबाय जोंहा औ बे कुकार गिदिरा लाना फैनो थिनदो ओंखामा कुकार संखानाय दंखायो
नङा कुकारखौ नांगौ लानानै फैनोसैबो मोनसेखौ कुकार गिदिरखौ हायस्लायनानै लाबोदो बारा जा गोथाव जाबावसिगोन ना अमा गोराना ना रुबाय एवखांनानै एवखांनानै दोनखाबायना बिबाय खावसे औ सेने ब्र' होबाय खोबनाङा दे बे साराबो दुंदोआ ना ग्रेभि दाउरेजों जानोसै नै मादै गांखं मोननोसै जानायफ्रा नुवाखै मोनजानायखाय मानसिफ्रा सिरि जाजोबथारबाय नायलाय दुमसु दुमसा मोना बिदि खालामनाङा फात्त' हामा दा फैबा देखायहरबावनोसै खावसेखौ मामि हानु दनै आलु नांगौ ने आंनि बिहावबो फैबाय मा मोनजाखो कमला मोनजादों ब्रेड मोनजादों अमा बेदर खाजि मोनजादों दाउ मोनजादों जौ मोनलोंदों गासैबो जोबनो गैया आइटेमा मेरलाथारना नोंसोर बाहाय फैनानै मोजां मोनदों मादा आंनि बिहावफ्रा औ एसेबाबो टेनसन फ्रि जायोना टेनसन फ्रि जायाखै थान्दा टेनसन फ्रि जायोना टेनसन फ्रि जायो नैबेखौथ' मिथिखायो आंनि बिहाव बिसोरखौबो लेंबोबाय गोसोफ्रा मोजां मोनथों होननानै न' सिङावल' दुम दुम थाबाय थानो बायना नैबेबो आंनि बिहावनि फंबाय मोजां मोनदों जों मोजां मोनदों बाहेरायाव फैनानै ओंखायनो लाबोथारदों आं नोंसोरखौ बेखायनो जोंबो बाहेरायाव फैनो होननानै गोसो गुदुं जानानै जोंनि बे गार्डेनखौ नायफैनाय जादों औ दे जोंना जोहोलाव आलासि फैबावबाय नै आदा फैदों जोंना बिजनेसमेन दे आरो बिबोनांजों फंबायजों फैगासिनो दं आंनि बिबोनांफोर फैबाय नै आंनि बिबोनाङा माथो नै आगै नै आंना फंबाया बिबोनांनि दासो फैदों बिसोरो फि नै आंना आनैया अमा हांनायनि लाहार फाहार जालायबायना जोंहा मोनानै ओंखाम जाहोगोरबाय बिसोरनो मा ओंख्रि मोनजाखो ओंख्रिया अनला दाउ ना एवनाय अमा बेदर जोबनो गैया ओंख्रिया जेखौ लुबैयो बेखौ मोनजायो आं अननानै फेमिलिखौ बोसोरै जाहोयो रायजोफोर फेमिलिजों अनलायलायनायनि माथो देरसिन दंना जाथोंसै नै आफामोनखौबो इन्जय खालामनो लाबोबाय जादो जागासिनो दं अनलाजों दाउ खासिजों गोथाव जादों जादो खेबसे खेबसां हरजोबसां ओरै नै अमा हांनाय माबा हांनाय जायो ओरै आंनि फिसाफ्राबो जाबाय ओंखाम नांला रेसम जादो जा अमा हांनायखौ जायासै अमा हांनायखौ जायाखै नोंसोरो जाजोबदो अमा हांनाय दाउ हांनाय पिकनिक नालाय खेयानो जायाखै अमा हांनाय ट्रिसायालाय मा जाखो ना एवनाय जागौमोनदां ट्रिसाया मामि ना एवनाय जायो मा ट्रिसा ओरै ना हलाय मा ना एवनाय जायो मामि फैनोसै ना एबार मामि बुरजा जाबाय ओंखामा दा बोथिसे जाबावगोन दा बोथिसे जाबावदो थांसैबा ना रेशम आदा আমার বড় বানাওয়া সবজি কিনে কোয়া টেস্টি নাই না বেঙ্গলি মানুষ নিচিনা না জানে আমার বড়টা একদম মজা হইছে সুন্দর अमा हांनाय जाबाय नै जोंना एक्सपार्ट नै बिबोनांफोर बिखुनजोफोर अमा हांनाय मा जानोना
गैला जोब्बायना एबार औ बेसेबां फुरथि मोनजायो जा मोनजायो बोसोरनि जाहोनाय गैया रितुआसो फैयासैलाय नोंनासो बुरिया गैया